गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनै 15 आगस्ट दिनैनि साना भारतनि गोथार उदांस्रि सान। दिनैनि सानावनो 1942 मायथाइनि 15 आगस्टआव भारतआ ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदां जादोंमोन। दिनैनि सानखौ हादरनाङै 77थि भारत उदांस्रि सान फालिदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गोदान दिल्लीनि लाल किल्लायाव भारतनि गोथार फिरफिलाखौ बिरहोना भारत उदांस्रि सानखौ रंगिना संगिना गाब गोनां हाबाफारिनि गेजेरजों मेहेरगोनाङै फालिदों। हादरनि खना खनला गासिबो थावनियाव भारत बिमानि उदांस्रि सानखौ गोसो गोथारै फालिदों। क'क्राझाराव थानाय गावबुरा भवनाव दुलाराय बिटिएडि गावबुरा गौथुमनि खौरांगिरि मेल। उदांस्रि सानावनो मोननांगौ मोनथायखौ सरकारा नेवसिनायनि गोख्रों अजद होदों गावबुरा गौथुमा। गावबुराफोरनि मोननांगौ मोनथायखौ मोनफुङैनि थाखाय सरकारनिसिम दुखु मोननाय फोरमायदों दुलाराय बिटिएडि गावबुरा गौथुमा। मख'नो गोनांदि गावबुराफोरनि मोननांगौ मोनथायखौ सरकारा थाबैनो होनो नांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों बिटिएडि गावबुरा गौथुमा। जोबोद दुखुनि खौरां, दिनै 77थि भारत उदांस्रि सानावनो सासे बर' फरायसुलिनि जिउ खहा। स्मिता नार्जारिया मोजां मोनलायना मोनैनि गोदोनायाव देवलों लागायना जिउ फोजोबना लादों। जाथायखौ लाना नखरजों लोगोसे ओनसोलाव हाजासे दुखुनि सायख्लुम गोग्लैदों। अदालगुरिनि खस्राफारायाव जल जीवन मिशन बिथांखि दै जगायनाय खामानिया मोजाङै मावफुंजायाखै। रायजो राजाफोरनि गोख्रों अजद। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आमबागाव ओनसोलनि खस्राफारा गामियाव जेजेएम बिथांखिनि दै लोंनाय जगायनाय टेंकि बानायनायनि सायाव मोजाङै लुफुंजायैखौ नोजोर होना गामिनि सुबुंफ्रा मोजाङै लुफुंनांगौनि दाबि दैखांदों। लोगोसे आमबागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिमल बसुमतारी बिथाङाबो रायजोनि जाना खामानिखौ मोजाङै मावफुंनो खावलायदों थिकादारखौ खौरांनि गेजेरजों। नोंथांनि फिसाला फिसाजोआ ड्राग्स जायो नामा? जुदि जायोब्ला बे समाव गावनि फिसाला आरो फिसाजोखौ पुलिसनो हरनो गोख्रों बिथोन होदों। ड्राग्सनि सायाव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों राहा। ड्राग्सनि सायाव आसाम सोरखार आरो पुलिस बिफाना गोख्रों राहा लादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों, नोंथांनि फिसाला फिसाजोआ ड्राग्स जायोब्ला बे बाथ्राखौ लाखोमानाङा, थोंजोङैनो जोंनो मिथिहो आरो पुलिसनो हर होनना गिबि मन्त्रि बिथाङा खौरां बिजोङाव गोख्रों रावजों बुंथिदों। जोबोद दुखुनि खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारि गामिनि सहेन आरो अन्जना नार्जारिनि फिसाज्ला मुसुखा नार्जारिया गोब्राब लोमजानानै दुखु दाहाजों भुगिनांनानै सिलिगुरि देहा फाहामसालियाव दङ। बिथाङा सासे नेशनेल फुटबल गेलेगिरिमोन आरो लोगोसे खेल' इन्डियानि सासे फोरोंगिरि कच महरै हाबा मावगासिनो दंमोन। नाथाय माखासे रांखावरिनि गोनांथि आंखालथि जानानै दं। बेनिखायनो जोनोमगिरि बिमाजों लोगोसे गामिनि बारग' गावबुराया दानि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिथांजों लोगोसे गासै रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाइ बिहरदों। अनसुंथाइ हरनोब्ला नखरनि मबाइल नाम्बार 8638069145 आव सिगां सोंहरनो हागोन। फिन आरोबाव बड'लेण्ड दाबि खालामनो हासिगौ बारग' भलुन्टियार फर्सनि दैदेनगिरिफ्रा। तामुलपुर जिल्ला बारग' भलुन्टियार फर्स आफादा 15 आगस्ट सानजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोदों। बर' हारियाव गालाय गुजाय गावजों गाव गावस्रानायखौ नुनानै आरो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ दैखांफिननो बारग' भलुन्टियार फर्स आफादा खामानि मावनो थांखि लाबाय होनना मिथिदों। बारग' भलुन्टियार फर्सआ मोनसेबो राजखान्थि हान्जाजों थाफानानै खामानि मावनाय नङा, बिसायख'थि समावबो भट बिनो ओंखारनाय नङा होनना बुंथिदों। आसाम सोरखार आरो भारत सोरखारा बर' हारिनि सायाव उदखार खालामनाय, बर' हारिखौ नेवसिगारनाय, बर'फोरनि नखरफोरखौ एफिसन खालामनाय बायदिखौ होबथानो थाखाय बारग' भलुन्टियार फर्स आफादा गोख्रों जाफिनदों होनना बुंथियो। मख'नो नांगोनदि तामुलपुर जिल्ला बारग' भलुन्टियार फर्सनि फिरफिला बिरनाय समाव तामुलपुर जिल्लानि आफादगिरि फिलिमन नार्जारि, गाहाय नेहाथारि किरण दैमारि, मिरुनि चिफ अर्गानाइजिं बिदेश्वर ब्रह्म, समाज सिबियारि स्नाकान्त बसुमतारी, बिरखां बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। बलिउडनि सुपारस्टार सलमान खाना फायखाना साफा खालामदोंमोन। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि भाइरेल बिबुंसार
मोनसे पाब्लिक मेलाव सलमान खाना फायखाना साफा खालामनाय बाथ्राखौ मिथिहोदों। सुलुंनि बायदिब्ला बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाना जोबथेसालियाव थानाय समाव ओरैनो थायालासे साफ सिखोन खालामनाय खामानिखौ मावदोंमोन। बिथां मुंदांखा फावखुंगुरा फायखाना मानि साफा खालामदों होनना गावनो बुंथिना लादों। बिथांनि बे बिबुंथिया हादरनाङै भाइरेल जादों। मख'नो गोनांदि सलमान खाना बिग बस टिभि श'आव आलासि महरै बाहागो लानाय समाव बे बाथ्राखौ फोरमायदों। बाक्सा जिल्लायाव 77थि भारत उदांस्रि सान खुंफुंनाय हाबाफारियाव पेरेड खालामनाय फरायसाफ्रा बोथोर गरमनि थाखाय खैफोदाव गोग्लैदों। गरम बोथोरनि जाहोनाव फरायसाफ्रा अस्थिर गैयै जादों। खैफोदाव गोग्लैनाय फरायसाफोरखौ एम्बुलेन्सजों देहा फाहामसालियाव लांनाय जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदांस्रि साननि गोथार बुब्लियाव क'क्राझारनिफ्राय रुपसि एयारपर्ट फारसे थांनाय लामाखौ लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। आसाम माला बिथांखिजों लुफुंनो लानाय क'क्राझारनिफ्राय रुपसि एयारपर्ट लामाखौ क'क्राझार मागुरमारियाव बेखेवना होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, एमसिएलए माधव चन्द्र सेट्रि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो।